Welcome back to our गोरलैसिन लोगोफोर स' दिनै जोङो थार बुंथि 10.2 खौ सावरायनायनि लोगोसे 10.2 एक्सारसाइजनि जेसेबां हायो जोङो नै भिडिअनि गेजेरजों सावरायगोन स' नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायबानो जाबाय स' नोंथांमोनखौ आं खावलायनो सानो नोंथांमोना जुदि गुबुन चेप्टारनि भिडिअफोरखौबो जुदि दासिमबो नायाखैब्ला प्लेलिस्ट वाइज नायबानो जाबाय जों नुनो मोन्दों फरायसाफोरा माने प्लेलिस्ट वाइज नायनो रोङाखै स' बिथांमोना प्लेलिस्ट वाइज नायबा एसे बुजिनायाव गोरलै जायो मानोना फारसेनिफ्राय नायनो हायो स' जों गोबाव खालामालासिनो नै भिडिअखौ जोङो जागायदिनोसै नोंथांमोना कुइसनखौ थार बुंथिखौ बेवहाय दिन्थिना होनाय जाबाय स' बे मस्ट इम्परटेन्ट कुइसन बेयो 2015 फैदों आरो बेनि सिगाङाव फैदोंना फैयाखै आं नायनाय जायाखै 17आवबो फैदों खोमा स' जेयानो जादा बे इम्परटेन्ट कुइसन आरोना थ' नोंथांमोना मोजाङै सोलोंना लाबानो जाबाय जे मोनसे बाहेरा बिन्दोनिफ्राय बेंखनसिम बोनाय नांज्रेद हांखोफोरा मा जायो लावथाया समान जायो होनदों स' जों सिगांनो सोलोंखाबाय जे नांज्रेद हांखो माखौ होनो स' बेफोरखौ जोङो बुजायखानो दरकार गैला स' दा बेखौ आं डाइरेक्ट खालामदोनसै मोनसे बेंखन आखिग्रोना लाबाय बेवहाय जोङो मा आखिखो मोनसे बेंखन आखिबाय स' बिनि उनाव मा खालामनो होदों जोंखौ मोनसे बाहेरा बिन्दोनिफ्राय बेंखनसिम बोनाय नांज्रेद हांखो स' मोनसे बाहेरा बिन्दोनिफ्राय बेंखन नांज्रेद हांखो बोनो होदो जायखिजाया मोनसे बाहेराव बिन्दो आङो बेवहाय लाबाय स' बे बिन्दोनिफ्राय बेंखनसिम बोनाय नांज्रेद हांखोफोरा जों मिन्थियागौ मोनसे बिन्दोनिफ्राय बेंखनसिम मेक्सिमाम खैथा बे नांज्रेद हांखो बोनो हायो जोङो बांद्राय मोननैल' नांज्रेद हांखो जोङो बोनो हायो स' दा बिनिफ्राय नैथिं मोनसे नांज्रेद हांखो नैबायदि बोबाय बिनिफ्राय नैथिंबो मोनसे नांज्रेद हांखो बोबाय नोंथांमोना स्केलजों बोबानो जाबाय एग्जाम टाइमाव आं स्केलजों बोयैखाय एसे सिदा जादिया बेबायदि जाबाय नांज्रेद हांखोआ स' दा कुइसनाव होनदों जे आं मेरुखौ होखाना लानोसै नैयाव जोंना अ मेरु थायो कुइसनाव होनदों जे मोनसे बाहेरा बिन्दोनिफ्राय नै बिन्दोनिफ्राय बोनाय नांज्रेद हांखोफोरा लावथायफोरा समान दा जों मा दिन्थिनांगौ जों फोरमान खालामनांगौ जे नै नांज्रेद हांखोजों बे नांज्रेद हांखोजों समान होननानै जोङो दिहुननो नांगौ दा नांज्रेद हांखो नैखौ दा जोङो पि बिन्दोनिफ्राय बोनाय होनना हमना लाबाय ओमफ्राय बेखौ अ हमबाय ओमफ्राय नैखौ सरि किउ आरो बिनिफ्राय नैयाव जोङो आर होननानै हमना लाबाय माने कमन पॉइंट अफ बिन्दोखौ आरोना कमन पॉइंटखौ नैबे सखावखौ नैबायदि बोना लाबाय नैखौ दा आखिनाय बायदि लिरगोन आरोना बिनिफ्राय नैखौबो जोङो कनस्ट्राक्सनाव दोनबाय नैखिनाखौ स' दा जास्ट जोङो फोरमान खालामनांगौ नैदों आरो बेजों समान होननानै स' दा जोङो होनायफोरखौ लिरनो लानोसै लोगोफोर होनाय दं अ मेरु गोनां होनाय दं अ मेरु गोनां बेंखनाव PQ आरो नै PQ आरो PR नांज्रेद हांखो आंनि बायदि लिरनांगौ होनना खोथा गैया बाट नोंथांमोना साजायनानै होनाय थानायफोरखौ आरो आखिना लानायफोरखौ कनस्ट्राक्सनखौ एसे मोजाङै बानायना लिरबानो जाबाय स' बिनि उनाव आखिनाय OP OQ OR दाजाबनाय जाबाय आखिनायाव जों मा आखिखो बेखौ जोङो दाजाबनाय जाबाय बिनि उनावहाय जोङो फोरमान खालामनांगौदि जों मा खालामनांगौदि PQ इक्वल टू PR माने जों नै PQ जों PR जों जोङो समान खालामनांगौ माने जोङो नांज्रेद हांखोफोरखौ जोङो जास्ट समान दिन्थिनो नांगौ स' दा एबार जोङो मा खालामनोसै लोगोफोर फोरमान जों थिउरामफोरखौ माने थार बुंथिखौ फोरमान खालामनायाव नैबायदि स्टेप मोनथाम लिरबानो जाबाय फार्स्टआव होनाय थानायखौ बिनि उनाव आखिनाय दङबा आखिनाय बिनि उनाव फोरमान खालामनांगौदि बिनि उनाव लास्टआव जोङो फोरमानखौ खालामदोनोसै दा बेवहाय जों लिरनोसै ट्रायंगल OPQ आरो ट्रायंगल OPR निफ्राय मोनो माने नै मोनसे नैथिंनि ट्रायंगलनिफ्राय जों मा मोनो जे OP इक्वल टू OP
नै OPआ OPजों समान जाखायो जा मानो बे मा जागोन होनबा आगोसार आखान्थि बा कमन साइड आगोसार आखान्थि एबा इखो मा जागोन जोङो कमन साइड होननानै बुंनो हागौ स' बिनि उनाव नेक्स्टआ जाबाय जोंनिया OQ इक्वल टु OR नै OQ जों नै OR जों समान अबियसलि मानो समान जागोन बियो सखावफोरा जोंनिया गासैबो समान जाखायो बेखौ गासैबो जों मिथिखागौ बेनिफ्राय एंगल OQR इक्वल टु एंगल OQP नै मा जागोन OQP इक्वल टु एंगल ORP स' बे मा जागोन जोंनिया 90 डिग्री जागोन मा थार बुंथि बायदि बे 90 डिग्री जागोन जोंनिया थार बुंथि 10.1 थार बुंथि 10.1 निफ्राय स' जों थार बुंथि 10.1 निफ्राय जोङो मोनबाय स' देयरफॉर ट्रायंगल OPQ गोरोबलि ट्रायंगल ORP स' बे मा जाखो नोंनि रिजन नोंथांमोना आं बुंनायनि सिगां जुदि मिन्थिगौबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरना हरनो नाजा बेनि रिजना जागोन RHS माने नोंथांमोना क्लास 9 आव सोलोंखादों जों जुदि खनाथि आखान्थिथामनि जुदि गोरोबलि दिन्थियोबा बेवहाय जोङो RHS खौ जोङो बाहायनो हायो RHS माने जाबाय R दों राइट एंगल माने खनाथि आखान्थि माने खना आरोना सरि बिनिफ्राय H आ जाबाय जोंनि हाइपोटेन्यूज माने लाव आखान्थि बिनिफ्राय S आ जाबाय साइड जायखिजाया साइड बेखौ जोङो लानो हायो स' नाय जोंना गोरोबलि जुदि बेबायदि जायोबा जोंना CPCT रुल बायदियै जोङो बिनि जायखिजाया महरसे खनाफोरखौ जोङो समान दिन्थिनो हायो आरो मोखांसे खनाफोरखौ जों समान दिन्थिनो हायो आरो मोखांसे आखान्थिफोरखौ जोङो समान लिरनो हायो स' दा जों मा लिरनो हागोन होनबा नैदो मोखांसे आखान्थिया बेखौ जोङो डाइरेक्ट लिरनो हागोन देयरफॉर PQ इक्वल टु PR बे मानि रुल बायदि जों लिरनो हागोन CPCT बेबादि लिरना होबानो जाबाय आरो CPCT नि फुल फर्मखौ नोंथांमोना जुदि बुंनो थाङोबा CPCT नि फुल फर्मा जाबाय corresponding parts of congruent triangle are equal माने जोंनिया मोखांसे गोरोबलि आखान्थिनि मोखांसे खनानि लोगोसे मोखांसे आखान्थिफोरा जोंनिया मा जायो समान जायो बेनो जाबाय जोंनिया CPCT बेबायदि बर' सेन्टेन्स लिरबा नोंथांमोना जोबोर गोलाव जागोन स' नोंथांमोना डाइरेक्ट CPCT होनना लिरबानो सारमोना बुजिखागोन बेखौ स' बिनिखायनो CPCT होननानै डाइरेक्ट लिरबानो जाबाय स' बे जोंना फोरमान जाबाय एबार जों नेक्स्ट कुइसनखौ सावरायदोंसै एबार थार बुंथि बेवहाय थार बुंथि गैला जोंना बा नोंथांमोना मावदिन्थिखौ आं एसे हिन्स होनि मावदिन्थिया जोबोर इम्पर्टेन्ट बेवहाय मावदिन्थि 1 मावदिन्थि 2 मावदिन्थि 3 बिनिफ्राय मावदिन्थि 3 आलासेल' दङ स' बे मोनथाम मावदिन्थिखौ नोंथांमोना हाजासे माने नायना दोनबानो जाबाय मानोना बे मावदिन्थिया फैनाय चान्स थायो बाट आंबो उनाव बिनि सायाव भिडिअ बनायना होखागोन सिन्था खालामनो गोनां गैया बाट दा जोङो 10.2 खौ जोङो एसे सावरायग्रोनोसै माने एक्सारसाइज 10.2 खौ सावरायखांनायनि उनावसो जोङो एग्जाम्पल बेफोरखौ जोङो इम्पर्टेन्ट कुइसनफोरखौ लानानै जोङो सावरायनाय जागोन स' गोबाव खालामालासिनो जोङो 10.2 खौ जोङो सावरायदोंसै स' बेवहाय नाय जोंनिया मा दङ 10.2 आव कुइसनखौ आं दिन्थिनानै जाबाय क्यू बिन्दोनिफ्राय बेंखनसिम बोनाय नांज्रेद हांखोनि लावथाया 24 सेन्टिमिटार आरो क्यूबनिफ्राय मेरुनि जानथाया 25 सेन्टिमिटार दा बेंखननि सखाव हांखोआ जाबाय 7 सेन्टिमिटार 12 सेन्टिमिटार 15 सेन्टिमिटार 24.5 सेन्टिमिटार दा जोंनो मा मोनसे जागोन बेखौ जोङो बेवहाय जोंखौ चुज खालामनो होदों माने मा मोनसे राइट स' बेखौ जोङो खालामदोंसै गोबाव खालामगासिनो एबारनिया जाबाय एक्सारसाइज 10.2 question number exercise 10.2 question number 1 नायदो दा बेवहाय आं कुइसनखौ नेव आखिनानै जाबाय मोनसे बिन्दो लानो होदो बे बिन्दोखौ मा हमनो होदो जोंखौ क्यू मा बिन्दो लाखो आं बेखौ क्यू बिन्दो जोङो लानाय जाबाय बे क्यू बिन्दोनिफ्राय मोनसे बेंखनसिम हमना ला नैबे मोनसे बेंखन आखिबाय आङो नैबे हमना ला बेंखन आरोना मेरुखौ जोंखौ मा हमनो होदो निउ लिरना होआखै स' जों मेरुखौ जायखिजाया हमनो हागोन स' जोङो बेखौ मा हमखो आङो अ लिरबाय दा बे क्यू बिन्दोनिफ्राय बे बेंखनसिम मोनसे नांज्रेद हांखो बोनो होदो
स' नोंथांमोनाथ' बोनो रोंखागौ नांज्रेद हांखो माबायदि बोगोन बेबायदि बोबाय नांज्रेद हांखो दा बेंखनसे बोनाय नांज्रेद हांखोनि लावथाया 24 दा बेनि लावथाया बेसेबां लोगोफोर नैबे जाबाय 24 सेन्टिमिटार आरो बे किउ बिन्दोनिफ्राय नै किउ बिन्दोनिफ्राय मेरुनि जानथाया 25 सेन्टिमिटार बे किउ बिन्दोनिफ्राय नै मेरुनि जानथाया बेसेबां होनदों नै किउ बिन्दोनिफ्राय नै मेरुनि जानथाया बेसेबां 25 सेन्टिमिटार दा जों मा दिहुननांगौ लोगोफोर सखावखौ दिहुननांगौ सखावनि मानखौ स' दे बेखौ जोंनिया नैखौ दोङो दिहुननो होदों स' बेखौथ' जों मिथिखागौ नैखौ दिहुननो कारने जों नैबे जोंनिया बेसेबां डिग्री जायो 90 डिग्री जाखायो बे थारबुंथि 10.1 नोंथांमोना नायाखैब्ला फार्स्ट पार्टआवनो जों बुजायखाना होनाय दोङो बेवहाय नोंथांमोना नायना लाबानो जाबाय स' दा बेवहाय जों पाइथागरास थियराम बाहायनानै इजिलि जोङो नै बेखौ जोङो दिहुननो हायो स' नोंथांमोना जुदि पाइथागरासनि थियरामखौबो रोङाब्ला 8 लेसनखौ नायना लाबानो जाबाय जों अलरेडि भिडिअ बानायखाना होनाय दोङो स' देयारफर दा लिरनोसै आङो बेवहाय हियार होननाबो लिरजागोन हियार बेलेग कलम खालामसै हियार OQ इक्वल टू 25 सेन्टिमिटार बिनिफ्राय निखौ आं मोनसे बिन्दो लानोसै निखौ P बिन्दो लाबाय हा लोगोफोर बिनिफ्राय QP इक्वल टू 24 सेन्टिमिटार देयरफॉर OQ इक्वल टू सखाव इक्वल टू व्हाट दा OQ1 जाबाय जोंनिया मा लोगोफोर सखाव स' दा जोङो आरो लिरजागोन आरो एंगल OPQ इक्वल टू 90 डिग्री बे मानिफ्राय 90 डिग्री जागोन मानोना बियो थारबुंथि 10.1 निफ्राय लोगोफोर थारबुंथि 10.1 निफ्राय बेयो जोंनिया 90 डिग्री जागोन स' देयरफॉर ट्रायंगल OPQ निफ्राय पाइथागरास थारबुंथि बाहायना मोनो पाइथागरास थारबुंथि बाहायना मोनो दा पाइथागरासनि थारबुंथिया जोंना मा लोगोफोर आं बर' ओरैनो खेबसे लिरना होनोसै हा नोंथांमोनाथ' मिथिखागौ जानांगौ पाइथागरास थारबुंथिया जाबाय जोंनिया हासा स्क्वायर प्लास थोंगोर स्क्वायर इक्वल टू लाव आखान्थि स्क्वायर स' बेनो जाबाय जोंनिया पाइथागरासनि थियराम स' दा हासाखौ जों नै मोनसेखौबो लाजागोन दा दा जों मा लागोन होनबा QP स्क्वायर प्लास थोंगोरखौ जों OP खौ लाजागोन OP स्क्वायर आरो लाव आखान्थियाथ' OQआ जाखागोन बेखौ जोङो नुनानै सिनायखायो OQ स्क्वायर दा मानफोरखौ फज'दो QP नि माना जोंनिया बेसेबां 24 स्क्वायर बेनिफ्राय OP नि माना जोंनिया बेसेबां लोगोफोर OP नि माना जोंनिया नैबे आंना लिरनाया मिस्टेक जाबाय नैबे OP सो हा नै मा जागोन नैबे जाबाय जोंनिया OP स्क्वायर इक्वल टू बेनि माना जोंनिया होनाय गैया नालाय स' बेखौ OP खौ दोनबाय बेनिफ्राय OQ नि माना जोंनिया 25 स्क्वायर स' बेनिफ्राय जास्ट नोंथांमोना केलकुलेसन खालामदो अब्लानो मोनसिगोन दा 24 सानजाबदो 24 मोननै सानजाबै जायदो 4 4 16 1 2 4 8 8 जों 1 जों 9 ओमफ्राय 2 4 8 ओमफ्राय 2 2 4 दा बेसेबां मोनगोन नैबे जाबाय 17 जागोन नैबे बेसेबां जागोन 576 प्लास OP स्क्वायर इक्वल टू 25 सानजाबा जोंथ' मिथिखागौ 625 जायो स' OP स्क्वायर इक्वल टू 625 माइनास 576 दा 625 निफ्राय 576 रानबा बेसेबां थांगोन दानख'बा बेसे थांगोन 15 निफ्राय 6 थांबा जोंनिया मा थागोन 9 थागोन बिनिफ्राय 11 निफ्राय 7 थांबा जोंनिया थागोन 4 स' इमप्लाइज दैट OP स्क्वायर इक्वल टू 49 दा मा मोनखो OP स्क्वायर इक्वल टू 49 दा नाय जिहेतु जोङो मा होनदों बेखौ जिहेतु जोंना OP खौ आन्थारनांगौ बेखौ दा बर' खालामसै OP स्क्वायर इक्वल टू नै मा जागोन लुटोभार होआबाबो जागोन माबा लिरजागोन जोङो 7 स्क्वायर जों बेबायदि लिरजागोन आरोना बेनिफ्राय नै स्क्वायर बे स्क्वायर जों केन्सेल थांबाय बेनिफ्राय OP इक्वल टू बेसेबां मोनखो जोङो OP इक्वल टू 7 दा जोंनि एन्सारा मा मोनसे नोंथांमोना नुनो मोनखाबाय दे जोंनि एन्सारा मा जागोन होनबा एन्सारा जागोन जोंनिया ए नाम्बारा
दा जोङो एन्सार विल बी मा जागोन जोंनिया एन्सारा मा जागोन ऑप्शन ए एन्सारा ऑप्शन ए बेबायदि लिरना होबा नोंथाङा मार्क्स मोनगोन स' दा गोबाव खालामालासिनो जोङो 2 नाम्बारखौ सावराय दोननोसै आंनिथिं ओरै बोना होबाय नायदो सावगारि 10.11 आव सावगारि 10.11 आव ओ मेरु गोनां बेंखननि टिपि टिकिउ आ मोननै नांज्रि थांखो जेराव एंगल POQ इक्वल टू 110 अब्ला ट्रायंगल एंगल PTQ नि माना जागोन 60 डिग्री 70 डिग्री 80 डिग्री 90 डिग्री दा जोंखौ बेवहाय मा मोनसे जोङो बेवहाय मा मोनसे राइट जागोन बेखौ जोङो चुज खालामनो होदों दानि बायदिनो आरोना सेम कुइसना एसे जों गोबाव खालामालासिनो स्टार्ट खालामदोंसै एबारनिया जागोन एक्सरसाइज 10.2 नि एबार कुइसना जाबाय कुइसन नम्बर 2 दा नोंथांमोना बेवहाय कुइसनखौ बेवहायनो नुनो मोनगोन या अमिरुनाया सावगारिनि मोनसेखौ लानो होदो लोगोफोर बेखौ आं डाइरेक्ट आखिनानै लादोनिसै सावगारिखौ सावगारिखौ आखिबाय आङो नैबे अमिरु गोनां नैबे T ओमफ्राय PQ बिनिफ्राय नैबे मा O नैबे जोंना 110 डिग्री जोंना मानि मानखौ दिहुननांगौ जों दिहुननांगौ PTQ जोङो नैनि मानखौ जोङो दिहुननो नांगौ दा होना थानायफोरखौ लिरना लानोसै गिभेन होनाय दङ गिभेन एंगल POQ इक्वल टू 1 डिग्री एंगल POQ इक्वल टू 110 डिग्री नाय जों थार बुंथि 10.1 बायदि जों मा मोन्दोंमोन लोगोफोर जोङो मोन्दोंमोन जे मोनसे नांज्रि हांखोसिम सखावा मा डिग्री जाना थायो 90 डिग्री जानानै थायो अब्ला जों नाय नै सखावा नै नांज्रि हांखोआव नैबे बेसेबां डिग्री खना सोमजिगोन 90 डिग्री आरो नैबे बेसेबां डिग्री जागोन 90 डिग्री अब्ला नैबे 90 बे 90 बे 110 जों मोनबाय जों माखौ दिहुननांगौ बेखौ दिहुननांगौ आरो जों मिथिखागौ जे आखान्थिब्रैनि खना मोनब्रैनि दाजाबगासेया जोंनिया बेसेबां जायो लोगोफोर 360 डिग्री जायो स' दा नाय नैजों बेजों जोङो गासैखौबो दाजाबनानै जों बेसेबां मोनगोन अब्ला 360 मोनगोन स' जों बिनिफ्रायनो जोङो PTQ खौ जोङो दिहुननो हागोन आरो जों निउ लिरनो हायो एंगल OPT इक्वल टू एंगल OQT इक्वल टू 90 डिग्री आरो बेनि रिजनखौ मा लिरदों नैथिं लिर आंनि जायगा थोजालिया नैथिं लिर रिजनखौ थार बुंथि 10.1 निफ्राय मानिफ्राय मोनगोन जों बेखौ थार बुंथि 10.1 निफ्राय जोङो बिदि मोनगोन स' बिनि उनाव जों दा मा दिहुननांगौ देयरफॉर एंगल PTQ इक्वल टू व्हाट जों मानि मानखौ दिहुननांगौ एंगल PTQ नि मानखौ जोंखौ दिहुननो होदो नाय जोङो मिन्थिगौ नैबे सेन्टेन्सखौ लिरबाबो लिरजागोन आं नोंथांमोना बुजिनाय हिसाबै लिरना होनोसै जों मिन्थिगौ मोनसे आखान्थिब्रैनि खनाफोरनि दाजाबगासैया 360 डिग्री जायो देयरफॉर POQT आखान्थिब्रैनि देयरफॉर जोङो POQT बे आखान्थिब्रैनिफ्राय जों मा लिरनो हागोन लोगोफोर जों लिरनो हागोन जे एंगल POQ प्लस एंगल PTQ प्लस एंगल OPT प्लस एंगल OQT इक्वल टू 360 डिग्री नाय नै मोनसे खना बे मोनसे खना बे मोनसे खना बे मोनसे खनानि दाजाबगासैया जोंनिया बेसे जाखो 360 जाबाय सिम्पल
दा बिनि उनाव जोङो खनानि मानफोरखौ जों दा सिम्पलि फजना होबानो जाबाय स' इमप्लाइज दैट POQ नि माना बेसेबां 110 डिग्री PTQ खौ जोंखौ दिहुननो होदों बेखौ PTQ खौ दोनबाय OPT नि माना 90 डिग्री बिनिफ्राय OQT बिनि मानाबो जोंनिया 90 डिग्री बिनिफ्राय बिथिं जाहैबाय 360 बिनिफ्राय नैखौ दों बेखौदो दाजाबबा जोंना बेसेबां जागोन नायदो दाजाबनानै बिथिं आङो 110 बिनिफ्राय 90 बिनिफ्राय नैबे 0 जाबाय 9 18 दो 1 दों 19 बिनिफ्राय 1 जों 2 दा बिसोर मोनथामखौ दाजाबा बेसे जागोन एंगल PTQ खौ लिरग्रोनि आङो प्लास 290 जाबाय 290 इक्वल टू 360 so implies that angle PTQ equal to 290 उथिना मा जागोन 360 minus 290 equal to बिनिफ्राय बेखौ दानख'दो 360 निफ्राय 290 दानख'दो बेसेबां जागोन जोंनिया नायदो 0 60 निफ्राय 9 थांबा जोंनिया मा जागोन 7 बिनिफ्राय बिथिं 2 थागोन स' दा जोंनि एन्सारा मा जागोन लोगोफोर 70 तो therefore angle PTQ equal to 70 डिग्री होमबा एन्सारा मा जागोन जोंनिया एन्सारा जागोन जोंनिया बी नाम्बारा